मिसिं अट'नमास काउन्सिलनि जन बिनि सिङाव गोग्लैनाय मोनद' बियाब फारियै 6 नं सानजारि नोगोर 7 नं सिमेन्ट समखं 8 नं सिलासुथि 9 नं मुक्तियार 10 नं अखाजान आरो 11 नं उजनि सिसि थंगानि बियाबनि आन्डार 11 नि जोलुर गेलेगिरिफोरखौ 4थि MSC सुपार लीग 2022 नि थाखाय ट्रायल लानाय जायो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 6 नं सानजारि नोगोर बियाबनि EM मलेन्द्र नार्जारिया। हाबाफारियावनो बाहागो लाबावो MS नि लेङाइ मासिगिरि जगेश्वर बिथाङा।